Hello everyone, welcome back to my channel. समायना ब्रह्म नै जोङो दायो बङाइयाव थांनो ओंखारदों आरो हस्पिटालाव चेकआपनि थाखाय मास मोनसेनि उनाव लेंहरदोंमोन नालाय दा जों बिनि थाखायनो थांनो नागिरदों आरो नै बिमा फिसा रेडि जाखांबाय जोंहा रेडि जाजोब्बायानो बयबो आइबो थांगोन ओमफ्राय हासबेन्ड ओमफ्राय आं थांगोन आरो लोगो नायलांबाय थादो नोंथांमोना गेट मारिबाय थांनोसै बिफाया स्कुलाव थांखोना माखो बाबाया नै फैनानै जोङो नैबेयाव गारि फामसिन होननानै लाखिफैबाय गारिखौ फाम खम मोनो आरो गारिया ओंखायनो दा फामसिगोन फिसाजोआ नै बिबैजोंसो फामजादों मालाय आवगोलावसो जिरायदों आंहा उनाव हारसिं आरो जि उन्दुदों फिसाजोआ गोदोनो थ्रु थांजासिम उन्दुदों आरो हस्पिटालावबो सहैनानैबो उन्दुबाय थादोंआनो आखायाव आराम लाबाय थानाय जाबाय नालाय ओंखायनो आराम उन्दुबाय थाबाय आरो बिसनाफ्राव दोनबासो दसेनो सिरि मोनोना आखाइ लाजाबाय थाबायबा हस्पिटालावबो ओंखायनो आराम गोदो उन्दुबाय थाबाय दायो नै जोंना गारिया खारफिनबाय फाहामारि सोखांनानै सौहैनो बारा गोबाव गैलानो खाथिसोना बङाइया जोंनिफ्राय दसेनो सौहैयो आरो ओमफ्राय नै दायो आइनदि मोनबाय ब्रिज जि बेयावहाय जि थरमुस फानो आरो जि गासिबो लारि सेस थरमुस फानजोबनाय आरो नै जानो लुबैलायो आंहासो आंहाथ' थारमाने मोनजायाना थान्दा बुस्थु फिसाजोनि थाखाय गगा मोनजानो गिनांगौ बेखौनो आङो जानो लुबैनानै नुनानैनो क्लिप लालायबाय आरो थरमुसखौ नुनानै ओमफ्राय बेयावनो आइनदियावनो माबायाव मेसें बोथोराव बेयावनो सेस खेथि खालामजोबोना माबायाव बालाबारियाव बालायावसो जाखायो नालाय बियो हायोबा जानांगौसो बेखौ वाटारमेलनखौ देहानि थाखाय बिराद मोजां ना बेयो बिराद दै गोनां मोजां आरो जानांगौ जि दाम होनखायो थाइसेयावनो केजि हिसाबसो फानलायबावो दाना नै बे दैनि सेरनो मेरला थरमुस बिफां दंलाबायो आरो दासिमहालागैबो दङ नै नुहुरदों आरो एसे गोजाननिफ्रायबाबो बेयावनो बिसोरो थरमुस खेथि खालामजोबो आरो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअआ बांद्राय गोलाव नंखाया आरो अननानै आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां मोजां मोनगोन आरो लाइकफोरबो खालामना होलांदो मोजां मोनदोंबा भिडिअआथ' बांद्राय गोलाव नंखायानोसै आंनिया जोङो हस्पिटालाव माने दसे नेथ'नांबाय आरो एसे लेट थांदोंमोन नालाय एसे गोबावैनो नेथ'नांदों आरो ओजोंहाय नै फिसाजोआबो उन्दुबाय थादों चेकआप खालामखांजानानै जोङो ओमफ्राय इयावनो हस्पिटालनि केन्टिनावनो साहा लोंनो होननानै हाबबाय आरो आंनिया लाल साहा केक ओमफ्राय ज्राय मोना सिंग्रा गाइखेर साहा लोंबाय आरो ओरैनो एसे ओंखाम उखैनायखौ कन्ट्रल खालामनो थाखाय माने टाइमाबो जाबायना दुइथासोआनो जाबायमोन खोमा आरो बे टाइमावहाय ओंखायनो एसे उदैखौ कन्ट्रल खालामनायनि होननानै साहा लोंग्रोबाय आरो ओमफ्राय साहा आरि लोंखांनानै जोङो न' फारसे रिटार्न जाफिनबाय आरो जों फैनो ओंखारनाय टाइमावहाय अखा हानानै होदोंब्रा अखा हाबायना ओमफ्राय बेनिफ्राय आं उसुबिदा मोननानै क्लिपबो लानाय जायाखिसै आरो जेरावबो हाबखायाखिसैबो नालाय डाइरेक्ट फैबाय जों आरो बेनिफ्राय दैज्लां बोथोरावबाथाय बेबायदिनो माब्ला अबे टाइमाव अखा हागोन जेबो बुंनो हाया आरो हथाथनो हाब्रबोबो ओंखायनो दैज्लाङावबाथाय जेब्लायबो गारिफ्राव साथाफोर रेडि लाखानांगौ आरो नोङो जेनेबा बाइकफोर स्कुटिफोर बबावबाफोर थांदोंबाथाय रेनकटआ जेब्लायबो थाखाथारनांगौ आरो सिङाव आंथ' मेरला जायो बिदि माने बोथोरखौ मोजां बायदि मोननानै अबावबा थांनायफ्राव रेनकट आरिफोर लांफायाबा साथा लांफायाबा मेरला बिदि अखा लोगो मोननाय बिदि जायो आरो
बेलेगफ्राबो जायो जानांगौ निस्सय आंनि आइडियायाव बिदि जाना होबाथाय जा रागा जोंनो ओंखारखायो ना अबावबा थांनायाव जेनेबा थांनायनि सिगां सान्दुंफोर दुंबाय ओमफ्राय उनाव थांनानै माने अखा हाना होबाय आरो जा रागा जोंनो ओंखारसै बिदिबाथाय बोथोरखौ रायजेनसै आरोना दासो मोजांमोन दानो मा जाखो होननानै। गुड इभिनिं लोगोफोर, आङो मैयाहाय भिडिअखौ लाजोबनाय जायाखिसै माने जोङो हस्पिटालनिफ्राय साहा लोंदों आरिखां जेब्ला फैनो ओंखारो बे टाइमावहाय अखा हाना होदों आरो अखा हानायखाय आं भिडिअ लानाय जायाखिसै। ओमफ्राय साहा लोंखांनानै जों फैबाय आरो न'आव डाइरेक्ट न'आव फैनानै ओंखाम आरि जाबाय रेस्ट लाबाय। ओमफ्राय अखाया आरो जों सफैखांनानै दसे थानानै हाबावदों आरो बिदिबा आं माने बे भिडिअखौहाय माने बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो दिनैनि भिडिअखौहाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बिदिबा गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय बेखिनियानो।